मसलपुर जिल्ला BCAA मसलपुर जिल्लानि सिङाव थानाय गागि महरगिरि बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। मसलपुर जिल्ला BCAA नि दैदेननायाव बरायनाय हाबाफारिजों लोगोसे लोगो हमलायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। मसलपुर साब डिभिजननि सिङाव थानाय बाथौपुरिनि केन्द्रीय बाथौ फुजा गेवलां जौसाङाव सानसेनि हाबाफारि लानानै मसलपुर जिल्लानि सिङाव थानाय गासै मेथाइ रोजाबगिरि, मोसागिरि, मिउजिशियान, डिरेक्टर, स्क्रिप्ट लिरगिरि, करियोग्राफार गासै सावथुन मुलुगनि मावथिफोरा जयै बाहागो लालायनानै गोदान गोजाम महरगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि लायो। लोगोसे गागि मेथाइ खनगिरि लिरगिरि बिथांमोनखौ गांसे मान बिलाइजों लोगोसे गांसे आर'नाइ फालिजों मान बावनानै बरायनाय हाबाफारिबो खुंफुङो। गौथुमनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरि बिथांमोननो समायखिरा लाहोनाय हाबाफारियाबो मावफुंजायो। महरगिरिफोरनि रंजानाय, मोसानाय, मेथाइ रोजाबनाय आरो बायदि फेस्ला दिन्थिफुंनायजों मसलपुर जिल्ला BCAA नि समायखिरा लानाय, लोगो हमलायनाय, गागि महरगिरिफोरखौ बरायनाय बायदि हाबाफारिया गाजा गोमजायै जोबनानै थाङो। खुलुमबाय गिबियावनो बेवहाय फैनानै बिराद मोजां मोनदों। एक्चुअलि जोङो आर्टिस्टजों आर्टिस्ट लोगो हमलायैयाबो बिराद गोबाव जाखाबायमोन। थ' बुहुत गोबावनि उनाव लोगो मोननानै लोगो हमलायनानै बिराद गोजोननाय मोनदों। आं बेखौनो बुंनो सानो जे दिनैनि गेट टुगेदार बाक्सा बिसानि गेट टुगेदार बेवहाय जाखिनि जोंहा बिबानाव थानायफोर गेदेर गोलावफोरा जाखिनि रुल्स रेगुलेसन खालामो, जा डिसिसन लायो, जोङो माने जुनियर हिसाबै बिथांमोननि डिसिसन जाखिनि डिसिसन लादों, रुल्स रेगुलेसन खालामदों, बेखौनो जोङो एग्रि आरोना, बेखौनो जोङो जेरै रुल्स खालामदों बेबायदिनो सोलिलांगोन आरो बयबो सोलिलांनांगोन होननानै आङो बयखौबो आसा खालामबाय। जोंबो बेबायदिनो जोंनि बिबानाव थानाय गेदेर गोलावफोरा जाखिनि रुल्स रेगुलेसन खालामदों बेबायदिनो सोलिलांनो नाजागोन आरो बेखौनो बुंबाय आं। दासान्दि नोंथाङा मा मावगासिनो? दासान्दिथ' आंना बेनो डिउटि ओमफ्रायो बहाबा प्रग्राम जायोबा स्टेज प्रग्रामफोर थांबाय, स्टेज प्रग्रामफोर लाखिदों बैसागुआवहाय मोनबासो लाखिनाय जादों आङो बैसागुनि स्टेज प्रग्रामखौहाय। ओमफ्राय बिदिनो आरो जा डिउटि खालामबाय दिनावहाय, ओमफ्राय हरावहाय स्टेज प्रग्राम खालामबाय, बेबायदिनो आरोना एसे खस्थ'नि गेजेरजोंबाबो, खारन आङो कालसारखौ बिराद मोजां मोनो नालाय। औ। मा मावो नोंथाङा? हो? मा मावो? स्टेज प्रग्रामाव? मा सार्भिस मावो? आङो आसाम पुलिसाव दङ दायो। दा आंनि प्रेजेन्ट पस्टिंआहाय क'क्राझार GRP आव। GRP नि फुल फर्मानो जाहैबाय गभ रेलवे पुलिस। बेवहाय क'क्राझाराव पस्टिं जानानै दं आरोना, दायो बाक्सायाव गैथ'ला, ट्रान्सफार जालांबाय। नोंथांनि नैबे सरकारि डिउटि मावनायजों लोगोसे नोंथाङा जे कालसाराव सिबिगासिनो, बेवहाय नोंथाङा जेबो जेंना जाया नामा? जेंनायाथ' बिदि जाद्राया, एसे बेबायदिनो खस्थ' जायो आरोना टाइमखौ मिलायनो। डिउटिनि थाखायनो आङो माने प्रजेक्ट फैबाबो आङो बबेखौबा लाखिनो हानाय जाया आरोना, बांसिनखौनो आङो लाखिनो हाया। डिउटिनि गेजेरजों जाखिनि लाखिनो हायो आङो बेखिनिखौल' बुहुत खम लाखिनो हानाय जायो आरोना। बिनि थाखाय आङो बयनिसिमबो निमाहा बिहरो जे आङो फैनायखिनि प्रजेक्टखौ लाखिनो हाजोबा आरोना। बिनि थाखाय दुखु फोरमायहरो आंनिफ्रायबो, आंबो बिराद दुखु मोनो जे जाखिनि प्रजेक्ट फैयो आंबो बिराद मावलांनो गोसो जायो। खारन आङो माने एसे सिख्ला देरबोनायनिफ्रायनो जोंनि बर' सावथुन मुलुगाव बिराद गोसो दंखायोमोन आरो हाजासिम बर' सावथुन मुलुगखौ सिबिलांगोन, अनसायलांगोन, खामानि मावलांगोन होननानै आङो गोसोआव मिजिं थिनानै दङ आरोना। बेफोरो गासिबो गडनि सायावसै, जेसेबांसिम सुबिदा मोनो एसेबांसिम आङो मावलांगोन होननानै गोसोआव साननानै दं आरोना। दिनै जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्ट Bcaa बेनि फार्स्ट दिनै गेट टुगेदार आरो अभारटेकिं लानाय जादों। थारैनो बे इनिसियेटिभा जोबोद मोजां जादों। जों आरो लकेलनि जानानै बांसिन गोग्गाथाव मोनदों आरो बेनोसै। बे प्रग्रामाव जोंनि मुसलपुर डिस्ट्रिक्टनि जायफोर माने सिनियर आर्टिस्टफोर बिसोरखौ फेलिसिटेसन होदों, जायफोर जोंनि बर' सावथुन मुलुगाव जोबोद गिदिर बिहोमा होलांबाय। जों बिसोरखौ फेलिसिटेसन होनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो निउ कामार्सफोरखौबो सिनायथि होनाय जादों। बिदिनो जोंनावथ' गोबाङानो मिन्थिगौ, जोबोद मुंदांखा आरो फिल्म डाइरेक्टरनिफ्राय लाना सिनियर एक्टर एक्ट्रिस, ओमफ्राय दा निउ कामार फैनाय दंगासिनो। स' गासैबो थुलुंगा मोनदों, बेनोसै। बरायनो मोननानै थारैनो जोबोद गोजोननाय मोनदों। गोजोननाय मोनदों, खुसि मोनदों। एसे गोबाव जाबाय दा आंनि बै बिहामजो मंग्लि मेथाइखौ
सनेस्वर बर' आदाजों आं रोजाबदोंमोन सनेस्वर बर' आदानिल' नामा ओंखारो आंनि नामा मथा मथि गोमोरलांबायानो दिनै आं बै मुसलपुर डिस्ट्रिक्टआव आंखौ लिंनानै लाबोनानै मान बावनानै बावनायनि गेजेरजों खिन्थु आं दिनै गावखौ फोसावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय बेनो आं बुंनो गोनां रेडिअ मेथाइ रोजाबदोंमोन बे मेथाइखौ बिहामजो मंग्लिखौ रोजाबदोंमोन आरो फिल्माव मोनाखै खनथाम रेकर्डिं जादों नामा खनथाम रेकर्डिंआव दोंथामहाय रोजाब जायो हाबाफारियाव बेहाय लोगो मोननानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैसिम नोंथाङा बेसेबांसो फिल्म बानायखो बा माबायदि खामानि मावखो फोरमायगोन नामा बा बहुद बाथ्रा बेहाय बुंनांगौ बाथ्रा आरो जेनेबा मथा मथि 67 रानिं आं मावनाया फिल्म एन्ड एडिटिं फिल्म एन्ड भिडिअ मोननैजों 76 आं मावबाय आरो गिबियाव गोरोबथार जारिमिन आंनि खामानिया मोनसेल' बेनो डेन्स डाइरेक्सन आरो ड्रामा डाइरेक्सन प्लास आरो एक्टिं प्लास दासान्दि माबाफोर प्रजेक्टखौ लानानै दा खामानि मावबाय दं नामा दङमोन खिन्थु आं थाङाखै एबार जों बै सिमिसामर गबर्नरनि जोंहा सिमिसामर ओरैहाय आंथ' 50-50 न'आवबो आथा थायो आरो बङाइगावआव आथा थायो बिसानि मुसलपुर डिस्ट्रिक्ट बिसानि आं दिनै गिबि अभारटेकिं लादों आं सानो दिनै जाबायदि आंखौ समायखिरा लानानै आंखौ बिसानि खामानि मावनो थिनदों आं बेबायदिनो आङो उननि समाव आङो नेमखान्थि बायदि आं खामानि मावलांगोन आं सानो आङो सानदों आगोलो बिसाया जेरैबायसा खामानि मावदों आंबो बेफोरबायदिनो बिथांमोननि रुल एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै आङो बिथांमोना जेरैबायदि मावदों बेनिख्रुइ आं साबसिन मावलांगोन होननानै आं आसा खालामो नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360